दरहानियावथ' एजिहल गामि हिसाबै जों दुलुंनिफ्राय लाना सेसा दैमासिम मासिम गासिबो फैजोबदों नालाय फैनायाथ' दा एजिहल गामियाव जों नायदों दा गामिनिफ्राय न'खर प्रति थाङाबानो 500 करि फाइन लानानै रायजो राजा दिनैसिम थांदों जाय थाङा बेनो फाइन होनांदों गासिबो थांजोबदों जुदि जोंखौ गफुराव लाफानो गोसो गैयामोन मानो लिङामोन बिसोरो खुनु लिंनो गोनांथि गैयामोन ना जोंखौ दिनै लिंनानै मा गोदाव सोराव बानायनो बिलाय लानो गोसोआबो गैया लानाङामोन ना माने धरना होनायावल' नोंथांमोनखौ लिंदों आरो ओमफ्राय बै माबायाव सोना हरासै नोंथां जास्ट माने खामानियाल' बाहायनानै फिथाइफोरखौ गावसोर जाग्रा बिसोरनि स्वभाब चरित्रखौ जों मिथियो बेफोरावनो जों मिथियो माने दा जों बहुत दुखु मोननाय फोरमायदों गासिबो जोंनि सत्रं दैमानिफ्राय दुलुं बरै दैमासिम गासिबो रायजो राजा मोनफ्रोमबो ट्राइबेल जनगोष्ठीफ्रा जों बेखौ बहुत दुखु मोननाय फोरमायदों आरो दा जों बेखौनो फंनैसो बुंनो लुबैदों दाखालि जितु मेम'रेन्डाम होनाय बेयावहाय अल आसाम ट्राइबेल संघनि जितु रिटेन पेड बेयाव होनाय जादों आरो बेयावहाय गोबां जोंनि ट्राइबेलनि संगठनफोरा खौसे जानानै होदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जितु जोङो मेम'रेन्डाम होनायाव जिफोर गामिनि लिस्टखौ जों नुदों बेयावहाय होदों सनापुर जिपिनि दं उत्तर खलाबारि जिपिनि दं नाथाय बेयाव मोननैसो ओरैबायदि गोदोर गोरोन्थि जालांदों सानदों जोङो मानो होनोबा सत्रं दैनिफ्राय लानानै बुरै दैसिम जों माने बर' एबा ट्राइबेल गामिखौ जों बेयाव नुनो मोनाखै बिनि जाहोना मा जों बेखौ मिथियाखै आरो बिनि फिननायखौ ट्राइबेल संघ बर' एबसु आरो गोबां जोंनि माहारियारि आफाद आरो ट्राइबेलफोरनि जिखिनि संगठन दं बिथांमोना बिनि जोंनि सोंथिनि फिननायखौ बिसोरो होनांगोन आरो होगोन होननानै जों मिजिंथियो मानो होनोबा बेयावहाय अनलि फर सनापुर जिपि बा उत्तर खलाबारिनि जिपि मोननैसो बा गपालपुरनि जिपि मोननैसो गामिखौ लानानै होनाया जोंनि नोजोरावथ' गफुरनि बर'खौ माने डिभाइड खालामनायसो बेयाव सोरजों खैसार साजानानै माने बे ड्राफ्टिंनि माबाखौ मेम'रेन्डामखौ बानायदों जोंथ' बेखौ मिथिला आरो जायफोर बे बिबानाव दं बिथांमोना माने बेनि एन्सारखौ होनो हायाबा जों बिथांमोनखौ बर' हारिनि सुथुर होननानै जों बेखौ सानना लागोन एबा ट्राइबेलनि सुथुर होननानै जों बेखौ सानना लागोन मानो होनोबा ओरै बालिजान जिपि आरो गोबां माबायाव जिपियाव जोंनि ट्राइबेल सुबुंफोर दं अनजिमा दं गोबां वार्डआवनो ट्राइबेल मेजरिटि दङ बिथांमोननि राजनितिक भाबे माने जों मार्डार खालामनायखौ जों माने फोजोबस्रांनायखौ जों माने नुहुरनाय जादों बे माने मेम'रेन्डामाव स' बेखायनो जायफोरा बे मेम'रेन्डामखौ बानायदोंमोन बिथांमोना सोरनि खैसाराव हाबनानै बेखौ बानायदों दिनैसिमबो जोङो बेखौ मिन्थिनो मोनाखै आरो जों बेखौ जे खालि धरना होदों बे खालिनो जों एसेबाबो जों थाल मोन्दोंमोन माने मेम'रेन्डाम गथायनाय समावनो माने बे बुस्थुआ एसे खिलिमिलि दं होननानै दिनै जों बेखौ अपेन माने जोङो खुला भाबै जों नुनो मोनमारबाय जोंनि साननाया थिगानोमोन बे ड्राफ्टिं बानायनाया बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि पेडआव जों मोन्दों ड्राफ्टिं बानायनायाव बेयाव 10 जन कमिटि दं बर'फोरनिफ्रायबो दं दिउरिनि दं मिसिंनि दं नामफोरखौ जों नोंथांमोननो रोखायै जोङो मेम'रेन्डामखौनो जों नोंथांमोननो गथायगोन नोंथांमोना बेयाव देखायनो हागोन मा आफादनिफ्राय दङ बेयाव गोबां आफादनिफ्राय दङ ट्राइबेलनि जेसेबांखिनि आफाद माने गफुराव जेसेबांखिनि ट्राइबेल आफाद दङ माने बेखिनि आफादनिफ्राय गासैबो दंजोबो लिस्टआव ओंखारमाराबा बेखौ जोङो डिसिसना बेनो जागोन जोङो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि हिसाबै जोङो जेब्लायबो रायजोजों थानानै खामानि मावगोन आरो बे जुदि बे मेम'रेन्डाम होनायानो जुदि फाइनाल जायोबा जोङो जायफोर मेम'रेन्डाम बानायदों बिथांमोनाथ' गिबि माने दायनिगिरिया बिथांमोनानो आरो जोङो जेसेबांखिनि गामिया बिसोर बिथांमोना बेखौ गालांनो नागिरदों फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो इलेक्सन बर्जन खालामगोन जों बेयाव रावबो पलिटिकेल पार्टि एबा रावबो दल संगठन जोङो हाबोआ बेयाव बे जिखिनि गामिखौ गालांदों बिथांमोनजों जों थाफानानै बे खामानिखौ मावगोन आरो जों खौसेयैनो जों थाफिनो जोङो बेखौ जुजिबाय थागोन जों गफुर हिसाबै आइथिं दं थां
बबे आफादनि ड्राफ्टिंआ बेबायदि माबायाव बेबायदि जाखो? जोङो अल आसाम ट्राइबेल संघआ बेखौ राइटिं पेडआ बिथांमोननि हिसाबै जोङो बिथांमोननि लिगआव बेखौ जादों सानदों। जोङो बेखौनो होननो लुबैयो, सोरबा लखिराम बसुमतारी सोरबा मुदित पाटगिरिनि बेक्तिगत बियो संघ माने सम्पति नङा बियो। बे ट्राइबेलसो, बेयाव ट्राइबेल सुबुंनिसो बे जायगाया। बिथांमोना सोरजोंबा बायजादों ना मादों जों बेखौ बुंनो थाङाखै। बिथांमोना बेयाव माने हाबनानै बेले बेजे ट्राइबेलखौ सोखावनायनि जिथु षड़यन्त्र खालामदों, बे खिन्थु बर' एबा ट्राइबेलनि थाखाय मोजां जायाखै। आरो बेयावनो जोङो मोनसे खावलायनो लुबैदों, जिहेतु आदित्य खाख्लारि सार बिथांखौ जोङो मोनसे गुरै खावलायहरनो लुबैदों जे गहपुरनि ट्राइबेल संघनि लिडारफोरखौ थाबैनो बिथाङा सोलायनांगौ। मानो होनोबा बिथांमोना राजनितिक खैसाराव हाबनानै दिनै जोंनि ट्राइबेल एबा बर'खौ धंस' खालामनायनि षड़यन्त्र मोनसे जोङो सानो बेखौ। बेखौथ' क्लियारलि रायलायनाय जादों जे खौसेयै थानांगौ, गहपुरावनो थाफिनगोन बयबो होननानै। जिहेतु बिथांमोननिफ्राय मोनसे खोथाखौ जों होनबावगोन, बिथांमोनखौ जुदि गहपुराव लाफानोनो गोसो गैयामोनबा बे जे खालि धरना होदों बे खालि बिथांमोनखौ मानि थाखाय एसेबां खस्थ' होनानै हेरेसमेन्ट होनानै लिंहरखो? बिथांमोनाथ' गोबां मानसि थांनानै बेयाव सहयोग हैदों। दिनै बिथांमोनखौ आन्दोआव दोननानै मानि थाखाय बेबायदि खालामखो? आरो जोङो मोनसे खावलायगोन, जिहेतु ओरै बालिजान जिपिनिफ्राय हमनानै सत्रंदैनिफ्राय हमना जिहेतु बुरैसिम दङ जोंनि ट्राइबेल सुबुंफोर, बर' ट्राइबेल गासिबो मिलायनानै दङ। जोङो बे एरियानि जोङो गासैबो जोङो ट्राइबेल माने संगठनफोरखौ जोङो खावलायगोन, खौसे जानानै बेखौ जोङो जुजिफिननांगोन। धरना गोनांथि जायोबा धरना होफिनगोन, मेमरेन्डाम गथायगोन, अब्लाबो जोङो बेखौ जोङो गहपुरावनो थाफिननाय बेबस्थाखौ जोङो खालामगोन।